जानायखौ नायनो नै नो दे। गुड मर्निंनि लोगोफोर, टेनसन न'आव फैलायबाय नालाय हराव हरसे उन्दुनो हायाखै। मालाय हौवा हिनजावनि लाइन मारिनायखौ नुनानै बाबारे, बोराय बुरैनि गोसथोलायनाय। इसर, बेसे नायबावनो? सोर नुनो? आंसो नुयो न' सिङाव थानानै। भिडिअ कल रायलायनाय, ओंखाम जानाय मानि भिडिअ कल रायलायनाय। हिनजावा ओंखाम जानायखौ नुवाबा गोजोनानो। हौवानि बेसेबा उन्दुनाय मानि एस्रा उन्दुखायो, भिडिअ कल अनलाइन नङाबा उन्दुलांनो हायानो हिनजावा गिनानै हराव बेसेबा। ओइ हन्थाफारा गामिनि रुपालि, लाजियाखै नोङो? बाजारि मालायनि हौवाखौ बरायना लानो लाजियाखै? अहायाखै नों फैसा थाखा? जोंनि फैसा थाखा बेसे जाबावनो नोंलाय? लाजियाखै नोङो? देहा फानै फानै खायजा खालामनानै जोंनि आंनिफ्राय फैसा थाखा जानानैबाबो अहायाखै नोङो। आरो दा गाराखै नोङो आंनि हौवाखौ, बाजारि हो? लाजिया लाजिया नोङो, दाबो हौवाखौ गारनो हाया नोङो। आंखौसो उल्था दम हरबावदो नोङो, खारस'नहैगोन माबा हैगोन एबार भाइरेल खालामबा होननानै। लाजि गैयि बुन्दि। थानो हायाखैबा नोङो बेलेग हौवा बरायना लानो हाया नोङो? गथ' गथाय गोनां मानसिखौ मान आलाय सिलाय खालामदों नों मालायनि न'खरखौ। पाप पिस्थ' पाप नांगोन नोङो, खारग'वा नोङो पाप पिसाला। नोंसो स्वास्थि जाना फैयै फैयै आंनि हौवाया न'खराव खानसेबो फुजा फाथालबो होला। फोरासे मारि मारि बेसे मा? लाजि गैयि बाजारि। फोरासे मारिनायनि भिडिअ दं, आङो एगारना होगोन आङो नोंखौ। लाजि गैयि, खुगा मन'ना दंमोन आं नोंसोरखौ हामगोन खोमा होननानै। हामा, सोर नुनो नोंसोरनिखौलाय? आंनि हौवाया गामि गिदिं गिदिं बेसेबा बाथ्रा खोन्था बुंहैनो हागो। आं न' सिङाव थानानै आंखौ सोर मोनो? आंखौसो गाज्रि नुयोना? लाजि गैयि, ओंखाम जानाय मानि भिडिअ कल, सानफ्रोमबो बुलाय खोलाय, ओंखाम जाजाबनो हायि, उन्दुजाबनो हायि बाजारिया। बाब्बा ओइ, ओरैबायदि बरायनो रोंगो। इसर भगबान, बाजारिया मा एसे मालायनि संसारखौ धंख' खालामगोन नोंलाय? लाजि गैयि पापि, पाप नांगोन नोङो, एम्फौ दैजोबगोन नोङो, थैबाबो आगोर मोननाय नङा नोङो। पाप पिस्थ' साला नोङो। नोङो हुवा खासेनि खर'खौ जाखांनानै दा आंनि न'खरखौ जाबावदो नोङो, पाप पिस्थ'। मा दरखार नों मालायनि हुवानि ओंखाम जानाय मा जानाय सानफ्रोमबो भिडिअ लाबाय थानो? बाजारि हो, लाजियाखै नोङो? दाबो अहाजासे माबानानै जानानै दाबो अहायाखै नोङो। नोङो बेलेगाव लाना खारनो हाया हुवाखौ नोङो? बाजारि, बेलेगाव लाना खार लिंनानै। इ न'आव दोनबाय थानाङा, इ न'आव माबा जायगा गैया इया। बेलेगाव लाना खार नोङो। मालायफोरा खारदो सं, नोंबो लाना खार बेलेगाव। बाजारि, एगारना होखादो सं। आंलाय 5 बोसोर एगारना होबाय सं। लाजि गैयि, 5 बोसोर एगारना होबाय सं, मोनखाबाय संलाय 5 बोसोर, अहायाखै थेवबाबो। अहायाखै। इमान गथ' गथाय थानाय न'खरखौ नोङो इमान आलाय सिलाय खालामबाय थानो लाजिया नोङो? आंखौसो नुगोन दानो, आंखौसो होनगोन हिनजाव हिनजावानो दावराव खालामबाय थायो होननानै आंखौसो नुगोन। नोंसोरनि बुन्दा बुन्दि माबालायनायखौ सोर नुदो? आंसो नुदो। लाजिया नोङो? अनलाइन नांगोन इनो बाजारिनो, हराव उन्दुनायानो अनलाइन नांगोन इनो। हुवानो भिडिअ कलाव लान्थिथि जालायनानै भिडिअ कल हरबाय थानो लाजियाखै नोङो? बुन्दि, नोंनि बुन्दिखौ सोर नुद'? नोंनि बुन्दिखौ सानफ्रोमबो खायजा खालामबाय थानाय, हराव हरसे खायजा। सरि, बाजारिनि थाखायनो।